एसे खर' माबा दे रेडि एक्सन दे दे जाबाय दे लोगोफोर जोंना कभारसनि शुटिं सोलिगासिनो जोंना मबाइलजोंनो शुटिंआ जेबो DSLR गैया दे जोंनाव DSLR गैथ'आ जों उनाव नोंथांमोना सापर्ट खालामबा जों उनाव DSLRजों शुट लागोन दा बिदिनो शुट खालामथ'बाय मबाइलजोंनो मोजांबाबो गाज्रिबाबो नोंथांमोना नायबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ इदिनिफ्रायनो स्टार्ट खालामसै थ' वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ कभार संनि शुटिं सोलिगासिनो मबाइलजोंनो मोजांबाबो गाज्रिबाबो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय एसे स्टार्टिंथ' नोंथांमोना सापर्ट खालामदो माबाफोर गोरोन्थि जाबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय एसां मोजां जायाबाबो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय उनाव मोजां बानायनो नाजागोन DSLRजों नोंथांमोननि सापर्ट मोनबा एसे मोजाङै नाजानोसै मोजां बानायलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय Rita, actress Rita. Oiting thai sih nunai ni. Oh, jangan deh. Deh ready, sampai. Ini tuh akhirnya kau cekur boleh apa? Oh, bini sampai eri, lu kerja sampai jauh. Sampai na? Pencai. Deh ready, action. Ready, koro lah bau. Oh, si koro aja apa? Deh. Ready, action. Deh. Deh. Rara mau sampai cak? Jangan deh. Sampai. Oh. Siang kar kak. Ekor kacau kui. Ekor kacau kui bau. Aku kena nak bikin sini lah. Nih jenis aktrisa mini kasih nih, pointer mini kasih jenis aktrisa. Kamu nana naik tadi. Acting aja ini mini kasih narna. Kamu nana naik tadi. Awal di shoot kalamnya. Oh, bodia. Ready? Ready? Apa apa ni? Action. Cut. Deh, gandam lah deh, gandam apa tu kan? Ready? Ready lotion deng. Orisnya naik nangan. थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो गोसो दंबा आंनि डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोननाय दं बे लिंकआव नोंथांमोना क्लिक खालामना नायहैनो हागोन डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामहैदो डिसक्रिपसनाव सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना बे लिंकआव क्लिक खालाम आरो बे भिडिअखौ नुनो मोनगोन आरो बे चेनेल जों गुबुन मोनसे चेनेलाव हगारनाय जागोन दे बे चेनेलनि मुङानो जाबाय GRB Young Production बेयाव नुनो मोनगोन नोंथांमोना GRB Young Productionआव आरो दिनैनि भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै ला बाय बाय लोगोफोर